আজি আমাৰ বিটিআৰ চৰকাৰৰ তৰফৰ পৰা আমি পাঁচখন নতুন চিনেমা হল নিৰ্মাণ কৰিবলৈ গৈ আছোঁ, কাৰণ আমাৰ এই অঞ্চলত বহুতখিনি নতুন নতুন ফিল্ম প্ৰডাকশ্যন কৰা হয়, কিন্তু সেই ফিল্মবিলাক দেখাবলৈ কোনো ঠাই নাই, যাৰ কাৰণে ফিল্ম বনোৱাৰ দুটা যি উদ্দেশ্য, এটা হ'ল সমাজত কিবা এটা মেছেজ দিয়া, আনটো হ'ল আমাৰ যিসকলে ক্ৰিয়েটিভ মানে ব্যক্তি, সেইসকলে কিবা এটা নতুন এটা সৃষ্টি কৰি তেখেতসকলে কমাৰ্চিয়েলি বা অৰ্থনৈতিকভাৱে আগুৱাই যোৱাৰ যিটো এটা উদ্দেশ্য, এই দুটা উদ্দেশ্যটো সফল নোহোৱা যেন আমাৰ অনুভৱ হৈছে। আৰু বহুত আমাৰ এক্টৰ এক্ট্ৰেছবিলাকে যেতিয়াই লগ পায়, তেতিয়া কৈ থাকে যে আমাৰো চিনেমা হল লাগে। তো সেইকাৰণে অলপ অত্যাধুনিক টেকন'লজিটো লৈ পেলাই আমি পাঁচখন চিনেমা হল বনাবলৈ গৈ আছোঁ আৰু তাত চব টেকন'লজিয়ে থাকিব। অকল চিনেমাই নহয়, তাৰ বাহিৰে যেতিয়া ৱৰ্ল্ড কাপ হ'ব বা আমাৰ প্ৰধানমন্ত্ৰী ডাঙৰীয়াৰ কেতিয়াবা ভাষণ হ'ব, মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াৰ ভাষণ হ'ব, কিবা নেশ্যনেল ইণ্টাৰনেশ্যনেল লেভেলৰ কিবা এটা প্ৰগ্ৰাম চাব লাগে, এই গোটেই কামবিলাক এই চিনেমা হলত কৰিব পাৰিব। আৰু এনেকুৱা উদ্দেশ্য লৈ পেলাই আমি পাঁচখন চিনেমা হল সদ্যহতে পাঁচটা ডিষ্ট্ৰিক্টত আমি বনাইছোঁ। ইয়াৰ পিছত পাব্লিকৰ ডিমাণ্ডটো চাই পেলাই লাগিলে আৰু ছাব ডিভিজন ৱাইজতো আমি নিৰ্মাণ কৰিম। এটা হলৰ এমাউণ্ট? এটা এটা ফিল্ম যিটো ষ্টুডিঅ' হ'ব, ইয়াৰ কাৰণে 2 crore 2 lakhs, 20 lakh, sorry, 2 কোটি 20 লাখ টকা ঠিক কৰা হৈছে আৰু সেইটো সম্পূৰ্ণ 100% এইখিনি পইচাত সেইটো নিৰ্মাণ কৰা হ'ব। Thank you. बयनिसिमबो खुलुमनाय जासिबाय। दिनैहाय जोंहा खोब गोजोनथाव बाथ्रा, बिटिआर सरकारनि अनसुंथाइजों जोंहा रुनिखाथायाव मोनसे जालाख' टिकेन्द्रजित नार्जारि मेम'रियेल डिजिटेल सिनेमा हल, बेखौ दिनैहाय जोंनि बिटिआरनि चिफ मानाव गेदेर जोंहा प्रमद बर' सारा फैनानै दिनै अन्थाइ खाम्फा बेखेवनानै होलांबाय। आरो बे अन्थाइ खाम्फा बेखेवनानै होनाय समावहाय जोंनि गोबां जोंनि दैदेनगिरिफोर, जा सानजा क'क्राझारनि एमएलए लरेन्स इस्लारि, जा माधब चन्द्र चेत्रि जोंहा एमसिएलए, आरो जोंनि बिटिआरनि इएम जोंहा धनन्जय बसुमतारी, आरो जोंनि रायजो सभानि एमपि जोंहा रोनगोरा नार्जारि, बिथांमोननि अनगायैबो गोबां जोंनि लकेलनि इन्टेलेक्सुयेलफोर, जोंनि साननो हनो गोरों गोबां दैदेनगिरिफ्रा बाहाय बाहागो लानानै दिनैनि बे हाबाफारिखौ मैखोमै बाहागो लानानै जोङो जाफुंसार खालामबाय। बिथांनि थाखाय आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय, थामहिनबा रुनिखाथा टाउन कमिटिनि जानानै आङो साबायखर आं बावबाय। आङो खोब गोजोननाय मोनदों। आसा खालामदों जोंहा जोंनिनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा सार प्रमद बर'आ दिनैहाय नैबे अन्थाइ खाम्फा गायसननायनि गेजेरजों नैबे सिनेमा हलखौ 2 कौटि 20 लाख रांनि गेजेरजों बेखौ लुफुंनाय जागोन होननानै बिथाङा जोंनो मिथिहोदों। खोब गोजोनथाव बाथ्रा। जों आसा खालामो फैबाय थानाय समाव जोंनि राव, थुनलाइ, हारिमु बे जौगानायनि फारसे निस्सय जोङो, निस्सय बिनि गेजेरजों जोङो गोदान जोलै लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनो जोङो निस्सय मोनसे दिशा गोनां लामाजों जों दावगाहोलांनो हागोन, नैबे बाथ्राखौ जों मिजिं खालामदों। जों आसा खालामगोन आरो फैबाय थानाय समाव जाहाथे बेबादिनो गोबां जोंनि ओनसोलाव अनुस्थान जौगाथायनि जे।